खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआनो जादों गाबोन टिउसडेआव जोंनि बेंगलर बाप्टिस्ट चार्चआव फुड फेस्टिवल दङ नालाय बेनिनो गाबोननि रेडि खालामगासिनो दङ बेनिनो आङो माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननो आं शेयार खालामनो सानबाय माबादि रेडि खालामगासिनो दङ स' जायफ्रा टिकेट लायाखै नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना लानो हागोन जायफ्रा लाबाय फैदो जायफ्रा लायाखै लानो हागोन कन्टेक्ट नाम्बार होगोन आङो कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना बुक खालामनो हागोन आरोना गोबां आइटेम्स मोनगोन बेयाव आरो शपिं खालामनोबो हागोन नोंथांमोना सोरबाफोर दख'ना हारि बायनो सानदोंबा बेयाव दख'नाबो फाननाय जागोन आरोना बर'नि ओंख्रिफोर मोनजागोन बेयाव लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ भिडिअआव माबादि थास' बिथराइफोरखौ रेडि खालामगासिनो दङ जानो थाखाय जल्दि लैहोर फैबानो जाबाय गाबोनो बर'नि ओंख्रि मोनजागोन अनला मोनजागोन जाफैबानो जाबाय टिकेटखौ जायफ्रा बुक खालामाखै अननानै जल्दि थाब बुक खालामनानै लाहरदो स' बाय गाइस